लादा नै माथो नोंना लोंबोना जागोना लामा लामा फैगासिनो माथो गथ'आ फैमारदोंसै बेलाय बहा थांनो नागिरदोंलाय गोदाव सोराव गथ'आलाय साला बैनाय जानो नागिरनायालाय बिब'खौ सोंनांसिगोन बेनाव बिब'आ बहा दङ हैइ बैनाय बहा थांब्रा हारसिंलाय गोदाव सोरावलाय आजाया गारा बैनाय लिंलायलायदों आरो आदायानो आरे बाबु नोंबोखौ लाबोबाथ' नों आंखौ गुमै जागोन ना आं नोंखौ बैनाय जागोन हारसिंलाय बहाथो थांनो नागिरदों नोंलाय आरो नोंबोआलाय माथो खालामदों न'आवलाय न'आव दंना गैया नोंबोआ आं दखानाव चक्लेट लायनो थांनो आदा आब'आ न'आवनो दङ आरो जिरायबाय थादोंमोन न'आव हारसिंनो आदा लिंनालै बाबु गुमै होन ना गुमै होन गुमैदोंलाय नोंबोखौ आं लाबोखागोन माथो नोंबोखौ गोसोयो आङो मिथिगौ बाबु नोंबोखौ लाबोबा नोंनो मा चक्लेट नोंनो गासिखौबो मा नांगौ नोंनो बायना होबाय थागोन आं मिथिबाय बैनाय बिब'नो खोन्थाना होजा थिग रायफैजाबासो मिथिगोनलै नोङो मोला साला फंबायनि सिगाङाव जाद जाद बुंलाबाय थानाया गांगुफाय बेनि बिब' रायनायखौ गिगोन आङो थाम्फै मासेनिबो फोरनोबो सिमोनो हायालै आंखौ बेनि बिब' रायनायखौ अननाय बायदिसो मोनो आङो बिनि बिब'नि रायनायखौ मा फात्ता मोनो नोंलाय आं जाखागोन माथो बेलाय जेरैबाबो लायगोन रांखौ नायलाय ओइ बाबु नोंबा नोंखौ रायो नामा आंनि नाम खारिब्ला रायलै आब'आ नोंनि नामखौ बुंबा नोंखौ खिथाबा आब'आ रायसै आंखौ रायबाबो गिनालै बाबु आं दङना आं नों फैसा हरबाय थागोन ब्रा नोंनो फैसा हरबाय थागोन आङो मा नांगौ बायना होबाय थागोन नों आंजोंल' लोगो जा नोंबोजों लोगो जाना मिथिबाय नों आंखौल' गुमै लिंलाय मा सिन्था खालामदों नोंबा जेबो खालामनो हायालै बाबु गुमै लिङोना लिङा नोङो बाबु मोलाखौ आंनो गस्ला लंपेन्ट बायना होबा गुमै लिंगोन आरो देनां दुर्गा फुजायाव आंनो सिलाय बायना होबा गुमै लिंगोन आङो दे दाना मोला नोङो नोंबो नां जागोना माथो गस्ला लंपेन्ट सिलायसो बिखाबाय माथो बैनाय दानिया पुलिसफ्रा हमोलै सिलाय लाबा गस्ला लंपेन्टआव बायना होनां सिलायखौबा बायना होनो हानाय नङा हमना लांजागोन नोङो पुलिसफोरजों सिलाय लाबाथाय मिथिगौ आं सिलाय होआबा नोंजों लोगो जाखाया आब'जोंसो लोगो जागोन आंनो सिलाय नांखागौ सिलाय मोनबासो नोंजों लोगो जागोन आङो दे जागोन दे होगोन आं होगोन बायनानै होथारगोन आं नोंनो माबायदि सिलाय नांगौ थाम्फै सिलाय नांगौ ना स्टेन गान नांगौ ना मा नांगौ ना गोलाव सुन्दाय माबा खुन्दा गोलांनाय नांगौ बायना होगोन आं दे नोंल' आंजों लोगो जा नोंबोजों लोगो जानालै नोंबोजों लोगो जाबा नोङो जेबो मोननाय नङा मिथिगौ दा आंनो फैसा हर मेथाइ जानो दखानाव गुमै लोंनो थिनाया माबा आदासो लिंलायबाय फैसा गैयालै बाबु फैसा गैया फैसायानो थाइसेबो गैथ'आ दायो खामानि मावनो मोनाखै बाबु अखाजों देनां होगोन आङो मा सिन्था खालामदों नोंलाय देनै गैथ'आना मालाबा होगोन आं दे मा जानो गोसो मालाबा जाबानो जाबाय दा नों चक्लेट लायनो थाङोना मा थायो बेसेबां दं फैसायालाय बेजों लायथ'दो गाबोन समफोर होगोन आं मिथिबाय थाइबाल'सो दं आंनाव आं दानो गुमै लिङा देनांसो लिंगोन दानो लासिंसिं लिङा आङो देनां आब'खौ लांबासो लिंगोन आङो नङाबा नों आंनो गस्ला बायना होबासो आं नोंखौ गुमै लिंगोन नङाबा लिङा होगोनलै होगोन बैराय होगोन देनां होगोन ना नोंलाय माखौ होआ जाजानो गिदिंलाय थाइबा दङ बे थाइबाजोंनो जाहैग्रोदो चक्लेट मेरला मोनगोन मालाबा होगोन आं दे थांदो आंनो मालाबा होखानांगोन मेथाइ जानो फैसा होगोन दे होगोन थां जाहैदो बबेजों जाहैदो भाई बैनाय जागोना माथो मस्त' डेन्जार बुस्थुफ्रा माथो देख्रुबनो गोरोंथारलै बिब'आलाय बेबायदि नङालै मानसिया बिब'आ खिन्थु एसे सावलाना मानसिखौलाय नायनानै एसे लरग'गन होयो देख्रुबनायाव नोगोदसो माथो देनां बिब'खौ लाबोबा बायनिफ्रायसो खिरायबाय थागोन नामाब्रा बेलाय नोंसो मिथिसिगौलै मोना आंलाय मा बुंबावनो नंनायालाय नंगौलै मानसिया एसे सालुखाथार लरग'गौबाबो बिलु बिलाव थिग खाथार नुवाखै दानो मा मा बिखादों आरो देनां हाबा जाबाबाथ' बिब'खौ लाबोबाथ' आरो मा मा बिबावगोन नोंसो दंसैलै उनाव अबसे दासो बिदों आंबो दासो होफ्लागोन दा बिब'खौ मोनखांनाय नुलाय आंलाय मा पात्ता लानो ब्रा सोर बिबोरां दं सोर मा दङ दा मोनैनि सिगांलायसो आंबो होफ्लानांगोन बुरखायनांगोन ना नङाबा जानाय नङा नोंबोथ' मालाय खम नुवाबाथ' मानसिया डेन्जारसो नोंबो खम सालु नों मालाय होबाय थागोनलै अननानै दासो नंखायखौनो होफ्लानो माफ्लानो दुगा मानसियानो नोंबो खम नङा थौ लोंहोदो माथो दिनै गाबोननि जुगावलाय सालु नङाबा मोनजायालै गुदैया रानो मिथिबाय लोंमारो
होमबालाय लोंबालाय